हेलौ लोगोफोर, नै जोंहा दिनै जलाइस्रि बाजारनि साहाजों हायनारि गामि होननाय गामियाव लोगोनि हाबा जाफैलायबाय। लोगोफोर हौवाजोंबो हिनजावजोंबो जोङो एखे क्लास फ्रेन्ड दे लोगोफोर, कलेज फ्रेन्ड। मालाय बिसोरहा सानैजों कलेज फ्रेन्डजोंनो सानैजों लोगो मोनलायनानै मोजां मोनलायनानै दिनै हाबाबो मोनबाय लोगोफोर। सनानि खाफाल लोगोफोर बिसिना, सनानिफ्रायबो साबसिन आरो बिसिनि खाफाला। मानो होनोबा सानैजों मालाय जरा मिलायनानै हाबा मोनबाय। जोंफोरासो गैया, गल' गथ' मोजां मोननायखौनो मोननो रोङासै लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बि दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लालायबाय। लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनगोन आरो लाइक कमेन्ट होनानै गालांदो लोगोफोर, लोगोसे शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। हौवा गोदान हिनजाव गोदाना बेनो, सानैजोंबो क्लास फ्रेन्ड, जोङो कलेज फ्रेन्ड, हौवाजोंबो हिनजावजोंबो। लोगोफोर मालाय खाफाल गोनां सानैजों मोनलायबाय, मोजां मोनलायनानै गोसो गोरोबलायनानै दिनैसिम दा हाबा मोनबाय आरोना। मोजाङै मोजां संसार जागोन। ओंखाम जानो फैनाय लोगोफोर। लोगोफोर ओंखाम जाग्रा रुमाव हाबफैबाय जोङो, नै ओंखाम जाग्रा हलाव ओंखाम जानोसै। ओंखामा होफैबाय, जानानै थांनोसै बिदाय लानानै। एसे गोबावबो जाबाय, जोङो एसे लोंबाय आरो जोङो, ओमफ्राय लोंखांनानै ओंखाम जाबाय नै लोगोफोर। ओंखाम जाखांनानै थांनोसै। लामायाबो बिराद गोजान लोगोफोर, बेटारि गारिजोंसो फैदों नालाय। जाखां लोंखां थांफिनसै बिदाय लानानै, बेटारि गारिजों थांफिनगोन। लामायाबो बिराद गोजान दै लोगोफोर। नै बे फट'आ सिगां कलेज हाबनाय समाव लानाय लोगोफोर। जाखांनानै ओंखारबोबाय जोङो लोगोफोर, थांनोसै बिदाय लानानै। ओमफ्राय जलाइस्रि बाजाराव एसे बेरायलांसै आरोना लोगोफोर। मा खालामनो एसे नायलांसै, जलाइस्रि बाजारखौ नुफेराखैबो, गामिखौबो नुफेराखैमोन आरोना लोगोफोर। ओंखायनो बाजार जलाइस्रि बाजारखौबो नुफेराखैमोन, बेनिखायनो बिराद नायनो गोसो जानानै फैखादों आङो। मानसिफोरखौबो नुया गोबावसै नालाय, लोगोफोरखौबो। टट'बो सालायो आं लोगोफोर, सोरनोबा रिजार्भ नांगौबा लेंहरनो हागोन। बोराय सालायनो सोलाबाबा आंनो सालायखायो लोगोफोर। सोरनोबा रिजार्भ नांगौबा लेंहरनो हागोन लोगोफोर, कन्टेक्ट खालामनानै होख्लायखायो आं टट'खौबो। लोगोफोर सोरनोबा नांगौबा लेंहरदे, लेंहरबानो मोनखागोन आरो। बोराय सालायाबा आंनो सालायो लोगोफोर। जलाइस्रि बाजाराव नै जोंनि खावसेयाव थांग्रा गस्ला दख'ना दखानखौ जोङो लोगो मोनफैबाय लोगोफोर। नैबे आब'आ जोंनि खावसेयाव बाजार खालामहैयोमोन, रबार बाजार जायो नालाय खावसेयाव। दा जलाइस्रि बाजारावसो होफैग्रा जाबाय आब'आ। दिनै बेखौ लोगो मोनफैबाय जोङो लोगोफोर। दे लादो दे। गावदांदांखाय फसायो। गावदांदां बेवहायसो बार फैयो बे नोंदां। बुराया मालाय साबसिन जाबावदों एसे। जाग्राया खम, दखानाबो जाबाय। लामा जि खस्थ' जानाय। ओमफ्राय बै माबा सारायखौनो नालाय, सारायखौनो हरबाय, ओमफ्राय नैबे आरो
बबे बै दखाना दाख्लै क'क्राझाराव मिक्सआव दा फाननो हादोंनो मानसिफ्रा माने हाखाला नानि आं खमायबाय अननानै बायनाय दामखौनो मोना जायो माबा जायो फैसा जायो जानायाबो गोदानसो ना ब्लाउसआ जाहैदो बायनालाय मा नांगौ 10 थाखाल' लाबो दा हरैबो जाहैबावखागोन आंहा लोगोफोर जलाइस्रि बाजाराव माने गस्ला बायना लाबोलायबाय नै लोगोफोर गस्ला ओमफ्राय सादोर गांसे नै साद्रि नै लोगोफोर मोजां नंगौना नङा खोन्थाहरलायदो लोगोफोर जलाइस्रि बाजारनि जोमग्राया आरो गस्लाया नै वाव कालारखौथ' फसायखादों आं नोंसोरसो मा होनो लोगोफोर वाव जोमग्रायाबो समायना कालारखा आंनि फेभरेट कालारखा लोगोफोर वाव मोजां नंगौना नङा लोगोफोर जलाइस्रि बाजारनि जोमग्राया खिन्थाहरलायदो एसे नै गस्लायाबो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन